बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 9 फेब्रुवारिनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। क'क्राझारनि पबित्र बसुमतारीनि संसारनि लामाजों, बिष्णु मुसाहारिनि गोसो थोनाय, बाक्सानि सबिराम बसुमतारीनि आद्रा थालांनाय, नीलकान्त नार्जारिनि फेलें जिउ, बाक्सानि मोदानसार बनुवारिनि गोरबोनि राव, धेमाजिनि बिनाराम बसुमतारीनि बरादाव नों गैया, क'क्राझारनि अनेराम नार्जारिनि आंनि खामग्लिनाय गोसो, क'क्राझारनि अजय कुमार बसुमतारीनि अनजालिनिसिम लाइजाम, क'क्राझारनि बिनय ब्रह्मनि नोजोर लाइसि, क'क्राझारनि बिनय ब्रह्मनि बिबारनि जिउ, धोनस्री बसुमतारीनि मिजिं, सनिराम बसुमतारीनि बालें सिख्ला, आरो बिद्युत साहारिनि जोंलाय बर' हारि खन्थाइया सेबखांजादों। आरो खोरोमदाव बड'सानि गोरोन्थिया सोरनि? खोरोमदाव बसुमतारीनि बालाबारियाव गोजोन देरा, आरो चन्द्र ब्रह्मनि दबायाव मा लादों आयै सुंद' सल'आबो सेबखांजादों।